बर' थुनलाइ सानखौ गाजा गोमजायै फालिदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान। थांनाय 1952 इं मायथाइनि 10 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनदोंमोन। जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै बर' माहारिनि हाबा मावबोनानै देग्लाय बर' थुनलाइ आफादा 73थि बोसोराव आगान होबाय। बर' थुनलाइ आफादनि बे 73थि गायसनथाइ सान एबा बर' थुनलाइ सानखौ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। दिनै 10 आरो गाबोन 17 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनाय बर' थुनलाइ सान फालिथायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि 26थि बोसोरसालिया जथुम्माखौबो लोगोसेयै बायदि बायदि आयदाखौ लानानै खुंनो लायो। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। लोगोसे मुलुगसोलोंसालिनि फिरफिलाखौ बिरहोयो भाइस चेन्सेलर प्रफेसर बड'ल आहूजाया आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि बड'ल बर'आ। लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारि आरो बिबुंगिरि इन्दिरा बर'मोनहा। हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि बड'ल बर'नि फोरमायथि। जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नैबे दिनैनि दिनाव बर' थुनलाइ सान बा बर' साहित्य सभानि जोनोम सानखौ जोङो फालिनो आखायाव लादों माने अलरेडि नैबे फिरफिला दैखांनाय बर' साहित्य सभानि फिरफिला इउनिभारसिटियाव फालिदों हिसाबै इउनिभारसिटिनि फिरफिला आरो मोनसेया जाहैबाय जोंहा मोनसे बस लिस्ट बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि दङ बेनि मोनथाम फिरफिलाखौ बरायहोनायजों लोगोसे जोंनि दिनैनि प्रग्रामा आरम्भ जाबाय। आरो जोङो बेजों लोगोसे जोङो एफिलिएटेड कलेजेस गासिबो एफिलिएटेड कलेजेस बर' जायफ्रा बर' लिटारेरि ससाइटि दङ जों बिसोरनिफ्राय माखासे रिप्रेजेन्टेटिभ बिहरदों बिथांमोना फैगोन दिनै दा बेलासिहालागै बिसोरो गावसोरनो फैनानै गावसोरनि रेजिस्ट्रेसन खालामफैनानै जोंनि नैबे बर' थुनलाइ सान फालिनायाव बिसोर हेफाजाब होफैगोन मोजाङै मोजां फालिगोन। जोंनि थांखिया जाहैबाय जोंना जोंनि बर' राव आरो थुनलाइखौ जाय राव आरो थुनलाइयानो मोनसे जाथिखौ फोथांनानै दोनो आरो बेनि सिनायथिखौ बे राव आरो थुनलाइयानो होयो। दा नैबे बर' राव आरो थुनलाइखौ बोरैहाय जोङो बबे डिरेक्सनाव लांनो बोरै जों बेखौ बोरै फेहेरनो बोरै जों बेखौ जों गोजौनिफ्राय गोजौआव लांनो हागोन नैबेखौ लानानैबो जों जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। गुबुन गुबुन कलेजनिफ्राय फैनाय माखासे रिप्रेजेन्टेटिभ माखासे थान्दैफोरजों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरजों थान्दैफोरजों जयैनो रायलायनायनि गेजेरजों माखासे खुब समाव माखासे डिसिसनाव फैनो हागोन जोङो जाहाथे जोङो बबे लामाजों थाङोबा जोङो जोंनि राव आरो थुनलाइयाव माखासे कन्ट्रिबिउसन होनो हागोन बे रोखोमनि आरो फारसेथिं जोंहा नैबे बस लिस्ट बियो दिनै 26 बोसोराव आगान होबाय। 26 बोसोराव आगान होनाय लोगो लोगो जोंहा मोनसे नियमाव दङ सिलभार जुबिलि होननाय। सिलभार जुबिलिया नैबे बोसोराव जों फालिदों बिनिबो मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामाव जोङो आगोलाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बस लिस्टआव जायफ्रा खामानि मावनानै बारग'लांबाय गासिबो बिथांमोनखौबो जोङो लेंहरजोबनानै जयै नुजालायनायनि गेजेरजों जयैनो सावरायनायनि गेजेरजों जोङो बोरै बबे डिरेक्सनजों आवगायलाङोबा जाथिनि राव आरो थुनलाइखौ आवगायहोनो हालांगोन बेखौबो जोङो गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे आयदा लादों आरो सावरायनायनि गेजेरजों खामानि मावनायखौ जों आखायाव लागोन। आरो बे सावरायनायाव जोङो सासे बुंथिगिरि हिसाबै लेंहरदों आगोलनिनो इउनिभारसिटिनि रिटायार्ड रेजिस्ट्रार डक्टर शेखर ब्रह्म बिथाङा फैगोन। बिथाङा फैनानै नैबे आगोलनि माखासे बारग'लांनाय माखासे मेम्बारफोरखौ लानानै आरो दिनैनि गुबुन गुबुन कलेजनिफ्राय नुजाफैनाय माखासे गासिबो थान्दैफोरखौ लानानै जयैनो सावरायनायनि गेजेरजों मोनसे मिटिंबो दङ जोंहा दिनै बेलासि फारसे गासिबो थान्दैफोर सफैखाङोब्ला
बिदिनो कयेकटा जोंहा माखासे माबा दंबावो आरो माखासे कम्पिटिसन लिटारेरि कम्पिटिसन कालचारेल कम्पिटिसन माने जाथिनि माखासे थैनाय थांनायनि माखासे माबाफोरखौ जेखौ लानानैसो जों आवगायलांनो हायो बेफोरनि सायाव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों नैबे फालिनायनि गेजेरजों जोङो कम्पिटिसननि थ्रुयै आवगायलांगोन आरो बेफोरबो मोनफा मोनफा माबा जाजोबगोन आरो जोंनि नैबे थुनलाइनि रैखाथिखौ बुङोब्ला बिराद साननांगौलगिया जानानै फैबाय दा जेसे हागौ एसे जोङो जोंनि राव आरो थुनलाइनि सायाव रिसार्चनि बिराद प्रयोजन दंसै दा रिसार्च बिजिरसंनाय उइदाउट रिसार्च जोङो खुनु मोनसे जिनिसखौ जों मोजाङै स्टाडि खालामनो हाया आरो रिसार्चनि गेजेरजोंसो जोङो रावा बबे फारसेथिं दावगालांनो हागोन बोरैहाय जोङो मोनसे गोजौ थाखोनि राव आरो थुनलाइ बर' जाथिया दङ होननानै रिकगनिसन मोननो थाङोब्ला जोंनियाव बिराद प्रयजना जाहैबाय दा रिसार्चआ नैबे जोंनि स्पेसियेलि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंहा डिपार्टमेन्ट दङ सेन्टार फर बर' स्टाडिज दङ इभेन दानि नैबे एनइपिआव 4 इयार माने मोनसे इन्टिग्रेटेड कर्स मोनसे जाबाय आन्डार ग्रेजुवेट कर्सआ दा बाहायबो लास्ट इयाराव मोनसे रिसार्चनि मोनसे माबा इयार मोनसे बोसोरसे पार्टिकुलारलि रिसार्चनि नामाव दोननाय जाबाय दा नैबेखौ लानानै सुजुग सुबिदाखौ जोंनो दिरुननानै रिसार्चनि खामानियाव जोंनि साफ्रोमबो बिराद नांथाबनाय थानांसिगौ मानोना रिसेन्टलि जों मिथिगौ जे असमिया जाथिया असमिया एसामिस लेंगुवेजआ क्लासिकेल लेंगुवेज स्टेटास मोनदों दा क्लासिकेल लेंगुवेज स्टेटास मोननो थाखाय मा क्राइटेरिया दङ जों बेफोरखौ मोजाङै स्टाडि खालामनानै जोंबो बेबायदि मोननो हायो नामा नैबे मोनसे चेलेन्जिं मोनसे जों बिसोरबो मोनोब्ला जों मानो मोननो हाया होननाय स्टाइलाव जों थांनांगोन दा बेखौ थांनोब्ला बे मोनसे भाषाया माने 1500 बोसोर बा 2000 बोसोर बा माने 500 बोसोर जालायलायनांगौ दा बेबादि जोंनि बर' भाषाया बेबादि बोसोरनि गेजेरजों सौसिबोदों ना बोआखै जोंनि रावा बिदि बोसोरनि सिगांनिफ्रायनो जाबोनाय दंना नङा नैबे जोंखौ स्टाडि खालामनांगौ लगिया दङ गैया नङा जोंहा दंद्राया नङा गैया नङा दङ जोंहा बिष्णु प्रसाद राभाया जोंखौ बुंलांदों जे बर' हारिहा मोनसे देवदाय होननाय हांखो दङमोन एथ' मोजां बुंलांदोंमोन बिष्णु प्रसाद राभाया आरो बेनि माखासे एगजाम्पल स्पेसिमेन स्क्रिप्टआ दाबो डिमापुराव दङ दा बेफोरखौ लानानै जोंहा स्टाडि खालामनो हानाय माखासे रिसार्च स्कलार ओंखारबोनांसिगौ आरो फैबाय थानाय जोंनि नैबे दानि यां जेनेरेसनफ्रा नैबे रिसार्चनि खामानिखौ ओरैबायदि गुरुत्व होनानै बेफोरखौ रिसार्च खालामलाङोब्ला जोंखौनो जों इस्टाब्लिस खालामनो हागोन आरो जे जोंहाबो मोनसे देवदाय होननाय स्क्रिप्ट दङमोन जोंनि भाषाया एथ' बोसोरनिफ्राय सोलिबोनाय नैबे जिनिस जोंनि मानसिफ्रा क्लेमल' खालामनो रोंगौ बर' जाथिया जोंनो गिबि थागिबि आसामनि जोंनि माखासे फेस्टिभेल बैसागुफ्रा जों सिगां फालिग्रोनाय आरो जोंनि भाषाया ओरैबायदि गोजाम होननानै क्लेमल' खालामो जों दाबिनानै लायो खिन्थु बेखौ इस्टाब्लिस खालामनो जों सेस्था खालामा आसला